खुलुमबाय लोगोफोर आंनि जेबि ब्लग गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय लोगोफोर आरो जाय चेनेलाव गोदान हाबदों लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर जाहाथे आं नोंसिनि उनावनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दिनैनि भिडिअआनो जादों आं ना गुरनो नायदों आरो लोगोफोर दा बैनो दैया आंबो गुरहैगोन आरो लोगोफोरनो बेनो दैया नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांबाय थादो थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नै लोगोफोर दायो आङो खबाइ खाना लानोसै आरो ना गुरसै नालाय खबाइ खाना लाखाबाय मोनाबा हामगौलां माथसेबो खांख्राइफोरबो मोनाबा हामगौ आं मोना जाबाय खर' खाथबसै ना खाथबलाथाय खाथबदोब्रा खाथबासो ना गुरग्रा होननानै समायो दा दे मोजांखा नै बाहाय गुरगोन आरो लोगोफोर जायगाया बेनो नै खांख्राइ खांला गासैबो लांजोबगोन दिनै जा मोनो मासेबो गालांखाया आरोना चलो चलो नैबेखौ लानांगोन मागोनलाय दुरुंखौहाय दुरुं नै ओमफ्राय जंहां ना बियो जायोलै थ' लांफैफिनदो दे थ' बैनिफ्राय गुरसै नामा थ' दावखो एसे बैनिफ्राय लोगोफोर ओमफ्राय गुरजेनसै आङो नै बिनिफ्राय दे बहनि खालामद' फार्स्ट टाइम गुरजेना लोगोफोर बहनि खालाम दे बहनि थुक्का बहनि दे मोनगोन ना मोना नै ना थेंगोना गाखोदों अफा नै ना थेंगोना गोरलै गोरलैसोना नै गाखोदों बाथोन जानो मोनबानो जाबाय बहनि मोनगोनबा लोगोफोर दे गोसो हो मोनदों नै बिदि गाखोदों आरो नै बिदि ना थेंगोना एम्बुलरसो दां एम्बुलर नङालै ना थेंगोना गोरलै गोरलैसो आरो बांद्राय गिदिर गिदिरद्राय नङा मोनोब्रा मोनलायबाय नै एम्बुलरसो बालाबाथि गोरलै दं आरो बेलाय नाथुर नङा बैयो नै साम' गोरलै गोरलै दंजोबो गैया एबाराव मोनबाय नाथुर नै लोगोफोर जोंहा माइ गायनांगौआ नैहायनो बाहाय मोनसे ओरै बैनिफ्राय आरो ओमफ्राय बैजों गामि खाथियाव एसे गामि खाथिनिखौ गायग्रोगोन गाबोन समफोरनिफ्राय फुजेनसै लोगोफोर जोंहाबो दे थाब दे मोनबाय एम्बुलुरा नै जा गिदिर गिदिर एम्बुलुरसो जा गाखोयो नै गारलै हाब्बाय मोनाखै दे बे गोथौ गोथौआव हजोब मोनोबालाय नाथुर गाखोदों लांदां खानाय लोगोफोर जों ट्रेक्टर हालेवगासिनो ट्रेक्टर हालेवदों नै लोगोफोर गामिनि ट्रेक्टर हालेवदों बिदा जानाय
नै लोगोफोर ना गाफ्लांनानै मोनबाय आं मासे नैलै ना सिंगिसो गावगोन लांफैलाय र' देखायहरब्रा ओरै दे खेबजागोनबोलै बोराब सिगिदिर हाब नै खांख्राया मेरथार नै मासेबाव आइबोलै बेखौ हमनो रोंला गियो लागाव गिबाव नै डाइरेक्ट खबायाव थ्रोबसो हरदो ना दाबो गारनांगौ दाबो गाराबा जायो दे बेखौ हमथालाय दोन दे जेरावबो थाङा दाबो गारनो हाला हाब नाया हनै थफैलायदों ओरैजाय नाया आं गाफ्लांनायमोन लोगोफोर दायो गुरगासिनो मेंग्लिलायबाय सान्दुंबो दंना जिनो नोगोर सान्दुं दं गोलोमफुजोब्बाय मेंजोबबाय नै गुरगासिनो आरो गुरना रोङाखै गुरनाय नायदों आरो हफैनोदां नैबिजों हफैनो ओरै खलाय नै ओमफ्राय ओरै लाबोदो ओरै सोनो नै ओरै लाबो होनबानो ओरै हनो ना नंगौना नङाथाय ओरैनोसो दांफाबाय थागोन ना माखो नायफ्लाबाय थागोन ना माखो लाबोलाय होनदां नायनो आयौ नै लोगोफोर बेना ना गुरनाया नै मा जाखो बे हाब्रुआनो अयथासार नायलाय नाखौनो सिनाया नाखौनो सिनाया हाब्रुआ मिनिनांसिगोनहाय नायलाय जेबो रोंखाया हाब्रुजोब न'आवनो आदा नोंहा गैला नायानो थांजोब्बाय हाब्रुआव थांफाबाय नालाय दैयाबो देरसिनबोदोंसो नामाथाय दैयाबो नै ओरै रावबो माइ गायथ'वाखै आरो बेजों रावबो गायथ'वाखै बेजों थांसैथ' जायाखै हा जाबाय थांसैथ' ओरैबो नै ओरैबो ना नागिरदों नै बिसोर आदिबासिफोर जायगा बानायगासिनो ना सारनो नोगोम लांसैलाय बिसोर नै ना सारै बिमा फिसा दे नोंहा थाब थांसैलै मेंबाय गुरखांबाय आङो लोगोफोर दायो न'आव थांफिनसै आरो दाना एसे मोनसाबबाय आरो जागासे ओरैनो मैथाजों संना जाहैसै दायो गोथावनो खांख्राइबो दं आरो खांख्राइ बाथोन खालामसै ओरैनो एसे मोनसाबबाय आरो थांफिनसै जों दायो नै साइकेलजोंसो फैदों आरो बोराइजों आंजों फैदों सानैल' नै साइकेलजोंसो फैदों बांद्राय गोजान जाखाया आरो न'आ एसे खाथिसोखा थांसै जोङो लोगोफोर लोगोफोर जों दायो साइकेल गाखोबाय आरो साइकेल सालायबाय थांगासिनो जोङो दायो नै ओरैजायहाय साइकेलफोरनि न' दंजोबो आरो ओरैजाय नै गासैबो साइकेलफोरनि न'जोब आरो फोथार गेजेरसो फैनांगौ आरो ना गुरफैग्रा जायगायानो ओरै दंजोबो ओरैबो दंजोबो नै लोगोफोर मोनसाबबोबाय आरो एसे जागासे बेखौनो बे मैथाजों संनानै जानोसै आरो आराम आमथानो खांख्राइखौ बाथोन देनानैसै सानानै देनोसै बेनोसै आरो लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय